गुबुन मोनसे दावगानाय बिथिङाव आगान सुरदों 35 नं मुदैबारि बिटिसि बियाबा प्रमद बर'नि नुजाथिनायाव गोबां कोटी रांनि माखासे बिथांखि बेखेवदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा हालामाव गोजोन खौसेथि जौगाथायनि मोन्थोरखौ बिथा खालामनानै सुबुं सम्पद सोरजिनाय थांखिजों थाद'नाय गैयै सानफा एफा बायदि मावनो लानाय बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो मावफुंजानाय बिथांखि बेखेवनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै अदालगुरि जिल्लानि 35 नं मुदैबारि बियाबनि सिङाव थानाय बकटपारायाव 8 कोटी रांनि लक्की बान्दो आरो कलाइगावआव 5 कोटी रांनि गोदानै स्टेडियाम लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय मुंख्लं गोसोखां सुजित नार्जारिनि मुङै लुफुंजानाय सावराय नब्लांखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों कलाइगाव सहरखौ आरोबाव साबसिन हामसिन खालामबावनो थाखाय उननि समाव राहा लानायबो जागोन होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मिथिहोयो। बड'लेण्ड सोमावसारनायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारि बिथांनि मुङाव जोंनि 40 जि कनस्टिटुएन्सि बेवहाय 40 जोङो अडिटोरियाम लुनायनि बाथ्रा फोसावदोंमोन आरो बे 40नि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय फार्स्ट दिनै बेवहाय मोदैबारि समस्तियाव कालाइगावआव बे अडिटोरियामखौ लुफुंबाय। जोबोद समायना जादों। आं बिनिखायनो बिनि इएम बिथां दिगन्त बरुवाजों लोगोसे बिनि रायजो राजाखौ आं साबायखर बावदों आरो सुजित नार्जारि बिथाङा अरायसम जोंनि थुलुंगा बिथांनि जि थैनांनाय थासारि बेनो दिनै जोंनि बर' हारिखौ जोंनि थामोनथा जोंनि सिनायथि लानानै थांना थानो हानाय थासारिखौ दिनै दानानै गालांबाय। दा नंखायनो दिनै बर' हारिया मोनसे गोग्गानायनि गेजेरजों गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानो हादों। स' बिथांनि मुङाव जोङो अडिटोरियामखौ गासै 40 समस्तियाव 40 लुगोन सानदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरनि डिमान्डआव आरोबाव 10टा गोदानै लुनो थाखाय थिग खालामनाय जादों। दा बेखौ आङो दिनै बेवहाय मावफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिनि अनगायैबो जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुङावबो जोङो माखासे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुफुंगासिनो दङ। बेबो फरायसाफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय बयनिबो थाखाय बे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टारा बाहायजागोन। बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर बिटिआर सरकारा दा आखायाव लादों जे गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि माहारिखौ जौगानायजों लोगोसे जोंजों रायजो जानाय गासैबो माहारिखौ जों जाहाथे समानै जौगालांनो हायो बिनि थाखाय गोबां हाबाफारिखौ अलरेडि लानाय जाबाय। माखासेखौ मावफुंबाय, माखासेखौ मावफुंनायनि लामायाव दा जोंनि सरकारा फुल्लि रायजो राजाफोरखौ लानानै जिखिनि मिशन भिजन लादो बेखौ जोङो खामानि मावनायाव आगान सुरगासिनो दङ। कालाइगावनि थाखाय इएम बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारनि दैदेननायाव गोबां खामानि मावनाय जाबाय। भकतपारा ओनसोलाव बिथांमोना लाइब्रेरि बिदोंमोन। दिनै आं लाइब्रेरिखौ फोसावदों। सुजित नार्जारि अडिटोरियाम बिदोंमोन, बेखौबो आं फोसावदों। गुबुन गुबुन जायगाफ्राव जिफोर जेंना दङ बेखौ आरोबाव आं सावरायनो फैगोन। जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाफोरनि जि अननाय मोजां मोननाय बेयो अराय सम जोंजोंनो दङ। नंखायनो रायजो राजाफोरखौबो जोङो बिनि फिन हिसाबै जिखिनि लामा नांगौ कालभार नांगौ एफा एनै जौगानाय नांगौ बेखौबो थाबैनो मावना होनो हागोन होननानै आं फोथायो। भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोबोद बाहागो लाबोदों। बेवहाय गुबुन हारिफोरजों बेंजानाय थेवबो बे रायजो राजाफ्रा हारिनि जि मोनसे माहारिबाद बेयाव मालाबाबो फासयबोआखै। दा नंखायनो आं भकतपारानि रायजो राजाफोरखौ अरायबो गोसो गोरबोनिफ्राय सिबियो। दा बिथांमोननि जि हास्थायनाय बेखौ मावफुंनाया जोंनि सरकारनि बिबान। हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांखौ मुंखौ सान फालिनो थाखाय रेडि जानांगौ आरो बिनि थाखाय नोंथाङा अपेन डिबेट खालामनो थाखाय चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारि बिथाङा सासे लामा गोमानाय दैदेनगिरि। बिथाङा लामा गोमादों एबा लामा आन्दायदों। मानोना दैदेनगिरि सासेया जुदि मिशन आरो भिजन गैयाबा अब्ला नाङै नाङै बाथ्राफोरखौ सानफ्लाङो, बुंनाङै बाथ्राफोरखौ बुङो। दा आङो जिहेतु लामा आन्दायाखै, आंहा गोबां मिशन दङ, भिजन दङ, ओंखायनो आङो बेखौ लाना बिजि जादों। आरो बिथाङा जिहेतु मिशन आरो भिजन गैया, दा नंखायनो आंखौ बेक्तिगत टारगेट खालामनानै राजखान्थि लाब जागोन होननानै सानदों। आं बिथांखौ दाबो खावलायगोन आंखौ बेक्तिगत
रायनायनि अधिकार दोङोबा बुंनो लुबैदों बुंबाय थाथों, आंहा बुंनांगौ गैया। नाथाय आंनिख्रुइ बिथाङा जुदि 35 लाख सुबुंनि जौगानायनि बाथ्राखौ सानोबा बारा लाब जागोन।